रायजो राजानो खोथा होनाय बायदि बिटिआरआव जौगाथायनि खामानि आरो बिटिआर गोजोन गोरोबथानि दफाफोरखौ फारि फारि मावफुंगासिनो दङ बिटिआरनि गाहाय खुंगिरि रमद बर'आ बिथाङा। बिटिआर सरकारा राव हारिमु धोरोम बासियालासे समान मोनथाय समान जौगानाय थांखिखौ लानानै थाद'नाय गैयै जौगाथायनि खामानि मावनाया थारैनो जाफुंसारदों आरो रायजो राजाफोरनि गोसोआव मोनसे फोथायनाय लाबोनो हादों। दिनै गाहाय खुंगिरि रमद बर'आ गरखा हारिनि थाखाय गोबां जौगाथायनि खामानि मावनायजों लोगोसे चिरां जिल्लानि सिङाव थानाय बेंटल गेट सुदेमपुरि गामियाव बिटिआर गोरोबथानि दफा बायदियै 9.6 कौटि रांनि गरखा भवन आरो कालचार रिसार्च मिरु लुफुंनायनि अन्थाइ खाम्फाखौ बेखेवनानै होयो। मख'नो गोनांदि बे हाबाफारियाव गाहाय खुंगिरि रमद बर'जों लोगोसे एमएलए निर्मल कुमार ब्रह्म, इएम रनजित बसुमतारी, इएम साइखं बसुमतारी, इएम विल्सन हासदा, एमसिएलए माधव सेत्रीमोनहा बाहागो लायो। लोगोसेनो नेपाली हारिनि गोबां दैदेनगिरि सानसुमैफोराबो बाहागो लानानै हाबाफारिखौ मेहेरगोनां खालामो। दिनै बिटिआर गोरोबथानि मोनसे दफा बायदियै गरखा भवन लुनायनि मोनसे बेवहाय दङमोन आरो बियो 9.6 करोड़नि गरखा भवन आरो कालचारेल सेन्टारनि दिनै अन्थाइ खाम्फा गायसननाय जादों। बे गोलाव सम बड'लेण्ड सोमावसारनायाव गरखा जि जनगोष्ठी माहारि बिथांमोननिफ्राय गोबां जोंखौ मदद होबोदोंमोन। दा बे बिथांमोननि फारसे जोंनि जि अननाय जोंनि मोजां मोननाय बेखौ जोङो दिन्थिनो थाखाय जिहेतु बिथांमोनाबो जोंनि सिलाय लाग्रा हान्जाखौनो होन बा गणतान्त्रिक सोमावसारनायखौनो होन गोबां समाव मदद खालामबोदों। दा बिनिखायनो जोङो मोनसे गरखा भवन आरो कालचारेल सेन्टार बेवहाय होनाय जादों। बिनि अन्थाइ खाम्फाखौ दिनै गायसनबाय। बेवहाय गरखाल' नङा गुबुन गुबुन हारिफ्राबो बे भवनाव फैनानै थानो हागोन। बेवहाय बिभिन्न एक्टिभिटिफोरखौ लानो हागोन, सेमिनार खुंनो हागोन। दा बे गासैबोनि थाखाय आं गरखा माहारिनि गासैबो बिथांमोननि दैदेनगिरि सोद्रोमाफोरनो आङो आंनि फारसेनिफ्राय हामलायनाय बावनायजों लोगोसे भारत सरकार, आसाम सरकार आरो जोंनि गोरोबथायाव जायफोर दङमोन आं साफ्रोमनोबो आंनि गोसो फारसेनिफ्राय साबायखर बावदों। बिथांमोना बेखौ बुंनो हायो, नाथाय आयेना जेखौ बुंगोन जों बेखौसो मावगोन। आयेननि बादगा जों मावा आरो आयेनाव थानायखौसो जों मावगोन। दा नंखायनो बिथांमोननि बुंनायखौ जोङो नायगोन मा बुंदों आरो जों मा मावदों बेखौबो जोङो नायगोन। जोङो लुबैगोन जे मोनफ्रोमबो हारियानो गावबा गावनि अधिकारफोरखौ मोनथों। नाथाय बबेबा खामानिया आयेननि उल्था जादोंब्ला बेखौ सोरबाया बुंनो हागोन, नाथाय जोङो दासिम आयेननि उल्था मावाखै आरो मावनायबो नङा। बिथांमोननि बुंनायखौ आं दाबो नुवाखै। आङो जेब्ला मोनगोन अब्ला नायगोन मा जादों मा जायाखै। थेंक इउ। नोंथांनि जिउआव जायखिजाया खामानियावनो हेंथा नुजाथिदों नामा? गोब्राब नाजासेयावबो जिउआव जाफुंसारनायखौ मोननो हायाखै नामा? जुदि नोंथाङा बेफोर बायदि जेंनाफोरजों मोगा-मोगि जानांदोंब्ला बे खेबनिफ्राय जिंगासिनांगौ गैलिया। मुलुग दरबाराव तन्त्र मन्त्रनि थाखाय बयनिख्रुइबो मुंदांखासिन थावनियानो जादों मायां। मायांखौ साधु बिद्यानि रायजो होननानैबो मिथिनाय जायो। बे मायांनिफ्रायनो तान्त्रिकनि सोलोंथाइ लानानै फैदों मुंदांखा रबि कबिराजा। बिथांनिफ्राय नोंथाङा नोंथांनि जिउनि गासिबो रोखोमनि जेंना जेंसिफोरखौ सुस्रांनानै लानो हागोन। बिसि फिसायनि गेजेराव जेंना, गोसो थोनाया गारनानै थाङोब्ला लाबोफिननाय, जुलिनि जेंना, साख्रि मोननो हायै, हा-हु, धोन सम्पथिनि जेंना बायदि बायदि जेंनानिफ्राय उदां जानो एबा सुस्रांनानै लानो थाखाय नोंथाङा दिनैनो दानो जगाजग खालामनो हागोन रबि कबिराजखौ। रबि कबिराजखौ जगाजग खालामनो थाखाय मबाइल नाम्बार 7099193841 एबा 7086047381 आव कल खालामनो हागोन।